खुलुमबाय बे समाव फोसावनो लादों दा हेडलाइन न्यूज उड़िष्याव गंथाम रेलगारिनि गिदिर जाब्रबथायाव सुबुंफोरनि जिउ खहा जानाया सान 288 नि बांसिन जाहैबाय। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ दिनै गंथाम रेलगारिनि सौग्रावनाय जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैदों। आसामाव नेशनेल एडुकेशन पलिसिखौ गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया बेखेवबाय। मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारिया बुंदों गुनगोनां सोलोंथाइ लानायाव बिजोंआ फेक्टर नङा। अदालगुरिनि कसारिदाग एमइ फरायसालियाव सासे फोरोंगिरिया फरायसुलिनि सायाव लाजिनांथाव आखु दिन्थिदों। गिबि मन्थ्रिनि बिबुंथिखौ लानानै ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि गाहाय नेहाथारि हरेश्वर ब्रह्मआ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारिया सा 120 दुखुथिया सुबुंफोरनो राङारि अनसुंथाइ होदों। सिमेन्ट दखरा एबसुआ बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसारनायनि साबसिन फरायसाफोरखौ बरायदों। बोखावै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि खुंगा नैथि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो लाहार फाहार। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बिथांखिनि गेजेरजों बाक्सानि सेसाफानि गोजौ फरायसालियाव हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। दिनैनि फोसावनाय दा हेडलाइन हिसाबै एसेनोसै गोजोन्थों। पायनिर एकाडेमी बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमी बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमी बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमी बरमायाव आलादायै नीट आरो जेईई नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमी बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।